दरं अदालगुरि लकसभा बियाबनि बिजाथि दिलीप सयकेया मासबादनि 52 आरो 53 नं भट मिरुआव नायगिदिंहैदों। दरं अदालगुरि लकसभा बियाबनि बीजेपी जुथाइ हानजानि बिजाथि दिलीप सयकेया मासबाद विधानसभा बियाबनि मासबाद टाउनगुरि फरायसालिनि 52 आरो 53 नं भट मिरुआव नायगिदिंहैयो। मोननै भट मिरुआव नायगिदिंहैनानै बिजाथि दिलीप सयकेया 4 नं दरं अदालगुरि बियाबाव बीजेपी जुथाइ हानजानि बिजाथिया 11,50,000 भट मोननानै 70% देरहागोन आरो कंग्रेस बीपीएफ दोलोआ 30% राननानै लागोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो। गुबुन फारसेथिं दिनै बे फरायसालिनि भट मिरुआव फुंनि 10 रिंगासोआव दुथां सुबुंफोरा बायजोनिफ्राय अन्थाइ खुबैहरो। अन्थाइ खुबैहरनायनि जाउनाव मासबाद पुलिस थानानि सिङाव थानाय मुकारटी गामिनि थागिरि रामप्रसाद चौहाननि फिसाजो कमलावती कुमारिया खर'आव जोखोम जायो होननानै मिन्थिनो मोननाय जादों। মইতো বেলেগৰ তেনেকুৱা এতিয়া মই ক'ব নাযাওঁ, কিন্তু দৰং ওদালগুৰি যি নিৰ্বাচন চলি আছে এতিয়া প্ৰায় 1.5 বাজিল, মোটামুটি 50% এভাৰেজ অন এন এভাৰেজ আৰু 50% পলিং হোৱা বুলি এটা আন্দাজ বা অনুমান যিটো পাইছোঁ আৰু তথ্য সেই ভিত্তিত ক'ব পৰা যায়। খুব ভাল হ'ব নিৰ্বাচন ফলাফল। এতিয়া এই মুহূৰ্তততো এই মুহূৰ্তত ব্যৱহাৰ দানটো মানে মইতো দেখি আছোঁ 70 NDA 30 বাকী মাটি পাব এনেকুৱা লাগি আছে। 70-30 হ'ব, মানে 70% বিজেপি NDA আৰু 30% মানে BPF কংগ্ৰেছ। মূল যুঁজখন কাৰ লগত হ'ব বুলি ভাবে? মূল যুঁজটো নাই, কথাই নাই। য'ত নেকি 70% একফলীয়া হৈ আছে আৰু 30% দুটা দলে ভগাই ল'ব, তেতিয়া মূল যুঁজ কথা নাই। নে সামৰিকভাৱে আপোনাৰ কিমানমান পাম বুলি মই 11.5 লাখ মান ভোট পাব লাগে সম্ভৱত, মানে যদি 16.5 লাখ মান পলিং হয়। 16.5 লাখ মান পৰ্যায়ত নিৰ্বাচনৰ কেইটা এখন হ'ব? দ্বিতীয় পৰ্যায়ত এতিয়া আজি ডিফুখন ফাইনেলে হৈ আছে, নগাঁওখন কাটাকি টক্কৰ চলি আছে, শিলচৰ 100% আৰু এইফালে কৰিমগঞ্জো মোটামুটি টক্কৰত আছে। গতিকে ভালে হ'ব আৰু 5খনৰ ভিতৰত আমি 5খনে আশা কৰিছোঁ। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो
नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371